चिरां जिल्लानि सिङाव दंमोन गंसे बिरिंसिगुरि गुदि फरायसालिनि सोरलां-बोरलां थासारि। अखा हायोब्ला फरायसाफ्रा जायोमोन ओरै थांहां हरै फैहां। बेबादि समावनो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि गोनांथार मदद। मावफुं सोद्रोमानि मदद मोननाय लोगो लोगोनो फरायसालिनि फोरोंगिरि आरो फरायसाफ्रा गोजोनदों, रंजादों। मख'नो गोनांदि रायजो राजाफोरनि जानानै अरायसम जौगालुनि खामानि मावबोनाय बिथां रनजित बसुमतारीया चिरां जिल्लानि सिङाव थानाय 701 नं बिरिंसिगुरि गुदि फरायसालिनि गाज्रि थासारिनि समाव थिं बानहरनाय जायो। बे मददखौ थाबैनो मोननानै फरायसालिनि फोरोंगिरिया जोबोरै गोजोननाय मोननानै बिथां रनजित बसुमतारीखौ साबायखर बावो। फोरोंगिरिया बुंदों, मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि हरनाय मददजों दायो फरायसाफ्रा मोजां थानो फरायनो हासिगोन। इसोरखौ साबायखर होबाय। इसोरा जोंनि थाखाय बेबायदि मोजां मोनसे थासारि, जोंनो जे सोलोंथाइनि जे बेबस्था, बे बेबस्थाया माने एसे गाज्रि अबस्थायाव गोग्लैबायमोन। माने गथ'फोरखौ फोरोंनायाव थिंनि गब्लंनायजों अखा बांखानि गेजेरजों मालाबा प्रब्लेमाव गोग्लैबायमोन। दा बेखौ गामिनि रायजो राजानि सानलायनायनि गेजेरजों जोंनि लकेल मानगोनां सार फेरेंगा बिथांनि दारै जोङो बेबायदि अनसुंथाइ जों हेफाजाबनि गेजेरजों जोङो मोनसे मोजांथार थिं, बेबायदि कालारिं थिं जोङो बेबायदि मोननो हाबाय। बिनि थाखाय जाय सारा जोंनो बेबायदि गामिनि बिरिंसिगुरि बे 701 LP स्कुल एबा गुदि फरायसालिनि थाखाय बे थिंखौ जोंनो खोबनो थाखाय हेफाजाब होबाय। बिनि थाखाय आङो गिबियावनो मानगोनां जोंनि सारखौ, फेरेंगा सारखौ साबायखर बावबाय। माने थिंआ उसुबिदाखासैमोन। दा माने थिंआ जोंहा माने गथ' गथाय अखा हायोबा खिन्थु बिराद उसुबिदाखासैमोन। ओरै थाहां ओरै थाहां स्कुल गंसेयावल' क्लास मोनथाम मोनब्रैखौ फोरोंनांगौ जायोमोन जोंहा। दा माने सुबिदा जाबाय, मोजां जाबाय। जोंहा माने फेरेंगा सारा अनहरबाय जोंखौ, हामबाय, गोजोन्थों। आं बेखौबो धन्यबाद खालामबाय, मोजांसै। आरो ओमफ्राय जोंहा नैबे स्कुल बाउन्डारिया माने दा जोंहा उसुबिदा। बोसोरै रायजो राजाया बेखौ औवा दाननानै जों थार होथेनाङो, मानाङो। दा बेफोरखौबो उनाव लासै लासैनो अननानै बेखौबो बेबस्था लायोबा मोजां जागौ आरो। ओरैनो सारा गंबेसे न'नि थिं हरदों बेखौ खिन्थादों। दा माने गंनैसो न'नि थिंखौ हरनाय जाबाय सारा, गोजोननाय थाबाय। बे गंसेया खयफोरमोनथाय? 42 नामा? जायखिया माने 42टा थिं हरबाय आरो ओमफ्राय नैबे गंसे हरबाय 42 फुट हरबाय। दा धन्यबादसै सारनि थाखाय, बिराद धन्यबाद मोनबाय आङो। दा बावहाय माने अखा बांखा जोंहा माने सिजाजोबना दंमोन। दा बावहाय माने धन्यबादसै, गोजोननाय थाबाय आंनिसिम। दा सारनिसिमबो गोजोननाय। सारनि नामखौ सोर? दा माने सार फेरेंगाया हरदों, मोजां जादों। दाख्लैनो साराबो लोगो मोनखादों आंखौ लामा अपेन खालामफैनायाव। दा बेहाय माने लोगो मोननायावबो बुंहरखादों सारा। दा माने लोगो सफैबायबो, गोजोननाय थाबाय आंनाव। गोजोनथोंसै सार। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो 10नि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथाइजों लोगोसेयैनो JEE, NEET, CUET, इन्जिनियारिं, मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथाइबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव
थोंजों सुलाद लानो हागोन।